बे समाव रेशन कार्डखौ लानानै मोनसे गेदेर खौरां फोसावदों सरकारा। गांसे रेशन कार्डनि गेजेरजों गासै मोनबा सुबिदाखौ रेशन कार्डनि गेजेरजोंनो मोनफुंनो हागोन। जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दं अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। रेशन कार्ड बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। रेशन कार्डनि बिजाथिफोरा रेशन कार्डनि गेजेरजों आसाम सरकारा फोसावनाय गासै मोनबा सुबिदाखौ मोननो हागोन। आथिखालाव रेशन कार्डआ बयनिख्रुइबो गोनांथिसिन सम्पथि जानानै फैबाय। गांसे रेशन कार्डनि गेजेरजोंनो नोंथाङा सरकारा होनाय गोबां सुबिदाफोरखौ मोनफुंनो हासिगोन। नोंथाङा मिथिगौना रेशन कार्डनि गेजेरजों मा मुलाम्फा मोनो? आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रेशन कार्ड बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावदों। नोंथांनाव रेशन कार्ड दङब्ला नोंथाङा खम बेसेनाव संग्रा गेस मोनफुंनो हागोन। नोंथाङा रेशन कार्डनि गेजेरजों गासै देहा फाहामसालिफोराव बेसेन नाङै फाहामथाय लानोबो हागोन। जुदि नोंथांनाव रेशन कार्ड दङ अब्ला दानिफ्रायनो नोंथांनि अरुणोदय आसनिनि राङा बांगोन। नोंथांनाव रेशन कार्ड दङब्ला नोंथाङा मिरुनिफ्राय आयुष्मान कार्डखौबो मोननो हागोन। आरो नोंथांनाव जुदि रेशन कार्ड दङब्ला नोंथाङा जाब्रबथाय जानायनि थाखाय जोबोद गोनांथार लाइफ इन्सुरेन्सखौबो मोननो हागोन। बे समाव नोंथांनाव जुदि रेशन कार्ड गैयाब्ला नोंथाङा बैफोर सुबिदाखौ मोननो थाखाय नोंथाङा थाबैनो रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनांगोन। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।